Angka dakhli siapa nasi kelabin embra. Hei, lembu, narke, laki bisiko. Laki. Hei, mutla, roto. Salam Bodo kolok. Nai, ji जाबाय नोंसोरनि दायाव नोंसोर साजा मोनबाय दा जोंखौ थांनो होदो Salam nonton, जों फै. फै र' Hei. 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 Hei ya. Hei. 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 Ya. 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 Ni. Hei. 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 Ya. Ya. Ada baca obiau Hei. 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 Ya. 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 Hei, James Kohong Hei Nang dapat tiap kai? Hai, hai. Ya. Ya. Sikar Sikar Megon Nung biyon tato Hei.
सोर हेलौ फिसा मा खौरां आरो मामोन I am fine, Papa. आच्छा मोजांबा दोनथ' आं जोबोद बिजि दं रना पापा प्लिज फंसे खोथा खोनासं दे बिदिब्ला थाबैनो बुं मा बाथ्रा पापा आं न'आव फैदों दा आं स्टेसन मोनफैबाय मा न'आव फैदों आच्छा स्टेसनहालागै आं सानै मानसि थिनहरगासिनो दं दे जागोन थाबनो फैनो हो
बहा दं नों रादाब? हारे जेम्स नोंखौनो नागिरबाय थादों आं। आंखौ दा नागिरसै। आं जोंदावनि बिल्डिंआवनो दङ। जेम्स नों? औ, नाथाय प्रेमिकाखौ बासायनो मोनसेल' राहा दंसै। नों स्टेशनसिम गोख्रै थांदो। जोंदाव गुन्दानि फिसालाया स्टेशनसिम फैगासिनो दं। आच्छा, बिदिब्ला आं दानो थांसै। रादाब, नों बेनि फिसालाखौ बे बिल्डिंआवनो लानानै फै। जागोन दे, नों सिन्था दाखालाम। औ, दे। Yay! Yay! Hey! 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 ओइ नोंसोर लामाया गार। अरे अ सार जोंदावनि फिसाला होननाया नोंनोमोन ना? औ आंनो। सार जोंदावा आंखौ फोथायहरदों नोंखौ लांनो थाखाय। थ' बिदिब्ला नङाबा नोंसालानि जिउखौ आंबो जागोन। औ मोजां, आंनि अनजालिनि जिउखौ जाग्रा उदखारिफोरखौ बेयाव लाबोनायनि थाखाय साबायखर। आइ लाभ इउ। आफा आंखौ रैखा खालामदो। कलडाउन सेंग्रा। देगारा बोख्लाय। देगारखौ बोख्लायाबासिनो नोंसालानि गोदोनाखौ हाफ्लंबा नों मा खालामगोन? नोंहाल' देगार गैया, जोंहाबो दं। अब्ला आंनो आंनि अनजालिखौ फोजोबस्रांनाय साथाम सेंग्राखौ आंनो हगारनानै हो। जेम्स, प्रेमिकाखौ लाना फै। नोंनि आखायाव लानाय पिस्तला ओरै लाबो। थौ। फिसा, नों मा खालामनो लाखो फिसा?
James! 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 니가 내 벌써 붙어내려고 뭐 그러냐!